खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि बिएम सेटअप चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय आंनि मुङा मिस्टर प्रकाश नार्जारी दिनै आङो 31 नं सिडली कन्स्टिटिउएन्सिनिफ्राय गेलेगोन जोंहा जयन्त बसुमतारी सार बिथाङा इपिपिएल हानजानि जानानै बिथाङा एमएलए कैंडिडेट हिसाबै दङ दायो दिनैबो नमिनेशनाव साबमिट दाख्लैबावै खालामनानै दिनै फाइनालावबो मोनखाबाय बिथाङा जुदि देरहायोब्ला बिथांनि हालामनि थाखाय बिथांनि रायजो राजाफोरनि थाखाय बिथाङा मा मावनो थांदों आरो बिथाङा दायो केम्पेनिं खालामनानै माबायदि रिजाल्ट मोनदों बिनि सायाव जों सावरायगोन सिगांग्रो वेलकाम सार जोंनि बिएम सेटअप चेनेलावहाय गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनिखौ आङो साबायखर जासिदों आरो साफ्रोम नोंथांमोननि चेनेलखौ नायगिरि मददगिरिफोरनिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनाय हरदों आरो आंनि 37 नं सिडली विधानसभा समष्टिनि गासैबो आंनि भटार रायजो राजाफोरखौ आङो खुलुमनाय सिबिनाय जासिहरदों सार थांलाय फैलाय दायो नोंथाङा जे एमएलए कैंडिडेट जाहैबाय इपिपिएल हानजानि इपिपिएल पार्टिनि जानानै स' रायजो राजाफ्रा माबायदि थांलाय फैलाय जागासिनो बेयाव जोबोद गोजोनथाव बाथ्रा जे इपिपिएल हानजाया थांनाय काउन्सिल इलेक्शनाव देरहाखांनानै दिनै प्रमद बर'नि दैदेननायाव दिनै इपिपिएलआ बिजेपि जिएसपिजों लानानै जि सरकार बिथाङा जे सिफ जानायनि उनाव दान मोननैनि गेजेराव जिबायदि माखासे रायजो राजाफोरनि थाखाय जौगालु हाबाफारिफोर बिथांमोननि रैखाथि बिथांमोननि समान मोनथाय बिथांमोननि सिनायथि थामोनथानि थाखाय जायफोर हाबाफारिफोर जायफोर बिथांखिफोर लादों बेखौ लानानै दिनैहाय रायजो राजाफ्रा दिनै जोबोरैनो बिथांमोनहा गोसो दुंगादों आरो दिनै इपिपिएल हानजानि फारसे बिथांमोननि जे गोजोननाय बिथांमोननि जे मददथि बियो दिनै सानफ्रोमबो बारायबोबाय थादों दिनै जों नुदों जे इपिपिएल हानजायाव थांनाय 17 बोसोर बिटिएडिखौ सामलायबाय थानाय बे हानजानिफ्राय दिनै लोब लोब नोङो बेयाव फैनानै हाबफैनाय बेयाव लोगो लाफैनाय दिनैहाय इपिपिएलनि हानजाखौ फैगौ बिसायख'थियाव आसाम 15थि आसाम विधानसभा बिसायख'थियाव देरहाहोनानै बे ओनसोलनि जौगानाय बे ओनसोलनि गोजोन खौसेथि बे ओनसोलनि समान मोनथाय समान जौगानाय बेखौ मोननो थाखाय बिथांमोना लुबैनानै आवगायबोनायखौ नुदों नोंथाङा मा सानो जे सिगांनिनो अल्ड एक्जिस्टिं एमएलए जेनेबा फर्मार एमएलए जे हमना ला जे चन्दन ब्रह्म दा 31 नं सिडलीनिफ्राय देरहाबाय थागासिनो दङ नोंथाङा बेखौ बेसेबां पार्सेन्टआव फेजेननो हागोन देग्लायनि बे बोसोराव नोंथांनि मोन्दांथिजों जोङो मोनसे खोथाखौ नायनांगौ दङ जे थांनाय 15 बोसोर एमएलए जाबाय 13 खावसे बोसोर आसामनि केबिनेट मिनिस्टार जाबाय बेखिनि टाइमाव समष्टिबासिनि थाखाय बिथाङा जिफोरबायदि हाबाफारि मावनांगौमोन जेरैहाय हा खुरखानाय दैमा दैसाबो जोबोद दंसोगारो हा खुरखानानै दिनै लाख लाख बिगा जोंनि न' बाङा दिनैहाय खुरखाजानानै दैनि गेजेराव थांबाय दिनै हा गैजायै मोनसे थासारि बिथांमोना दिनै आलाय सिलाय दिनै जेराव मेराव थागोमाबायनानै दङ दिनै बे जेंनाखौ सुस्रांनांगौनि थाखाय जोबोद मोनसे राहाफारि लानांगौ दङ बिनि उनाव आं नायदों जे दिनैहाय थांनाय 15 बोसोर एमएलए जाखांनायनि उनाव 13 खावसे बोसोर मन्थ्रि जाखांनायनि उनाव जोंनि लाइमोनफोरखौ जिबायदि मोनसे फसंथान होनांगौमोन दिनै साख्रि होनांगौमोन दिनै बेयाव कमप्लिटलि फेइलार जानायखौ आं नुदों जे दिनैहाय साख्रिखौ नोङो बयखौबो मोनजोबा बेखौ जोङो मोनथिगौ नाथाय मा जे बेनो फसंथान होनांगौ जिउ राहा होनांगौ बे जिउ राहाया अनेक रोखोमनि जागोन जेराव बियो गावनि गाव आथिङाव माने गसंथानो हागोन आरो जि खामानिखौ मावोब्ला बिनियाव गोसो गोरबोआव गोजोननाय फैगोन जायजों बिनि गसंथानो हानायजों लोगोसे बिनि न'खरनि राङारि अबस्था बिनि सोलोंथाइ थासारि अबस्था गासै बिथिङाव जौगाखांगोन नाथाय दिनैहाय आं नुदों जे जोंनि लाइमोनफोरखौ थांनाय गोलाव समाव दिनैहाय नोङो मा होनो टुरिजमनि बिथाङा मिनिस्टार जाबाय टुरिजम मिनिस्टार जाखांनायनि उनावबो दिनै साबैसे मानसिखौ टुरिजम सेक्टराव इनभल्भ खालामखो टुरिजम सेक्टरजों दिनै साबैसे दिनै लाइमोनफोरखौ नोङो एबजर्ब खालामखो बे गासैबो जिनिसखौ नायोबा दिनै जों लाथिख'खौनो नुगोन बिनिफ्राय नों सावस्रि खोन्दोआव नायदो देहा फाहामसालिफ्रा दिनै न' बिल्डिङा दङ नाथाय बेयाव डक्टर गैया न' बिल्डिङा दङ नाथाय बेयाव नोङो सिकित्सा मोना फाहामथाय मोना न' बिल्डिङा दङ बेयाव नोङो नार्स गैया बेयाव डक्टर गैया दिनै स्पेसिलाइजेसननि जुग स्पेसियलिस्ट डक्टर नों नागिरनानै मोननो थाङा चिरां जिल्लायाव मोनसे सुपार स्पेसियेलिटि हस्पिटाल दङ बे जाहैबाय जिएसबि हस्पिटाल सोमला बसुमतारीनि मुङाव दोननाय मोनसे हस्पिटाल सिभिल हस्पिटाल जाय हस्पिटालाव जोबोद गिदिर गिदिर बेयाव माखासे देहा फाहामथायजों सोमोन्दो थानाय मेसिनारिफोर दंमोन जाय मेसिनारिफ्रा दिनै सेवनानै थांनायनि बिथिङाव
मानोना बेयाव चन्दन ब्रह्म मानगोनां बिथाङानो बिनि चेयारमेन जादों नाथाय दिनैहाय बेयाव डक्टर मोजां नागिरनानै मोननो थाङा बेबायदि मोनसे थासारि मुलि मोनसे मोजां नागिरनानै मोननो थाङा बेबायदि थासारि आरो बिनि अनगायैबो जायगा जायगा दिनै साब सेन्टार बिल्डिङा दङ बेयाव खुनु मुलि मालाम गैया बेयाव खुनु नोङो डक्टर गैया बेबायदि मोनसे थासारिजों जोंनि सावस्रि खोन्दोआव जोबोद मोनसे गिख्रंथाव मोनसे थासारि जेराव गोबां सुबुंफ्रा जोंनिया माने देहानि मोनसे सांग्रांथि गैया दिनैहाय मेलेरियाजों दिनैहाय टाइफयडजों बायदिसिना नोङो हामरोङै माखासे बेमारजों दिनै बिथांमोनहा माने गफबनो गोनां जादों दिनै सावस्रि खोन्दोआव मावनांगौ जोबोरैनो दङ बेनिफ्राय आं नायदों जे जोंनि एग्रिकालसार सेक्टराव आबादनि बिथिङाव दिनै खामानि मावनांगौ इरिगेसन फेसिलिटिफ्रा दिनै मोजां गैया दैनि अरनि मोजां गैया जायनि थाखाय आबादफ्रा मोजां जायाखै आबाद दिहुनदों सोरबाया हाथायनि दिनै थिग खालामनानै होआखै हाथाय गैया नांगौ रोसिबां मोनसे बेसेननि नोङो राङारि मदद बिथांमोना मोननो हाया गोबाङावनो नोङो साइन्टिफिक मेथडजों आबाद मावनांगौ बिनि थाखाय नोङो मोनसे फोरोंथाइ गैया बेबायदि मोनसे थासारियाव दिनैहाय जोंनि आबादारिफोरनि राङारि अबस्थाया जौगानायनिफ्राय दिनै गाहायथिं थांनाय नुदों बेयाव आं नायबावदों जे दिनैहाय नोङो लाइमोनफोरखौ माखासे बिथिङाव दिनै ट्रेनिं होनानै बिथांमोनखौ नोङो फालांगि बिथिङावनो होन बे एन्टारप्रेनियरशिप माखासे बिथिंजों दिनैहायनो नोङो होनांगौमोन ट्रेनिं होनांगौमोन दिनै बेबायदि राहाखौ दिनै बिथाङा खालामनानै होआखै जायनि थाखाय समस्थिबासिफ्रा दिनै बिथांनि सायाव मोनसे बेरेदनाय मोनसे खुद्रिनाया जोबोरैनो दङ आरोबाव एन्टि इनकामबेन्सिनि जे बाथ्रा राजखान्थि दोलो होननाय लोगो लोगोनो एन्टि इनकामबेन्सिया जोबोद बांनायनिफ्राय बांदों जायनि थाखायनो दिनै नैबे ओनसोलाव दिनैहाय आं UPPLनि सासे बिजाथि महरै आंनि देरहागोननि जे बाथ्रा बे देरहागोना जोबोद रोखा बेयाव दिनै रायजो राजाफोरनि जिबायदि बैफोर थांनाय माखासे समस्याफोर जायजों रायजो राजाफ्रा थांनाय गोलाव समाव भुगिनांबाय बिथांमोन रायजो राजाफोरनि मदद आरो हेफाजाबाव दिनै गोदान मोखां नागिरदों आरो मोनसे बाथ्राया बेनोबाव जे दिनै समस्तिनि सिंनि सुबुंखौ दिनै रायजो राजाफ्रा नागिरदों मानगोनां बिथां ब्रह्मआ दिनै सिडली समस्तिनि सिंनि नङा बिथाङा बङाइगाव समस्तिनि सिंनि सुबुं बेबायदियाव थांनाय बिथाङा 15 बोसोर बेयावनो MLA जाबोदों खिन्थु दिनै समस्तिबासिफ्रा गोदान मोनसे सोलायनाय लुबैदों आरो बे सोलायनायाव दिनै UPPLनि बिजाथि महरै आंनि देरहागोना जोबोद रोखा बेयाव गोबां माखासे फाराग जाय फारागखौ जोङो फैबाय थानाय इलेक्सननि जे फिथाइ बे फिथाइयाव जों नुहैगोन जेरावनाखि जोङो सानथावथारै रोखोमै देरहाहैगोन स' नोंथाङा मा सानो बिनि सायावहाय जे नोंथांनि नैबे चिरां जिल्लानि सिङावहाय गोबां बायदिसिना गथ'फोरनि थाखाय गथ'सा हौवासा सेंग्रासाफोरनि थाखाय ड्राग्सनि बिबाङा बिराद हमनायखौ नुनो मोनो स' बिनि सायाव नोंथाङा MLA जुदि जायोब्ला नोंथाङा बिनि सायाव मा राहा लागोन बेसिकेलि सेंग्रा इयुथफोरनि थाखाय बिराद खहा जागासिनो बियो गुबैयै बेयाव सांग्रांथि लाबोनाया गुबै बाथ्रा मानोना बेमारा जादोंबा नोङो हमनानै ला खर' सानाय जादोंबा खर' सानाया मानि थाखाय जानो हागौ बे नोङो उदैयाव जुदि गेस जायोबा खर'बो सानो हागौ गोदोनाबो सानो हागौ सिफुं सानो हागौ दा दिनै जोङो ड्राग्स जादों बा निसा जादों होननानै सिदा सिदियै जोङो बै जाग्रा मानसिखौल' जुदि हमोब्ला बेखौल' जों फोसाबनो नागिरोब्ला बेयाव हयथ' मोजां फिथाइ जों मोननाय नङा आंनि नोजोरा बेसो जागोन जे बे थासारिया मानो फैनोमोन बे थासारिखौ जों फोसाबनांगौ दं आरो बे थासारिखौ सोर लाबोदों माबायदियै लाबोदों सोरबा एनकारेज होदों नामा बेखौसो जोंहा रोदा संनांगौ दं आरो बे गासैबो रोदाखौ जुदि जों संनानै बिनि फाहामथायनि जुदि राहा लायाबा नोङो सोरबाया बेखौ बाहायदों होननानै बेखौल' खालामोबा बेयाव जेबो फिथाइ थायनाय नङा नोंथाङा मा सानो भटखौ रांजों बायनो हायो नामा बियो दिनैहाय भटार रायजोफ्रा जिबायदि मोनसे सांग्रांथि फैबाय रांखौ लानानै बोसोरबानि थाखाय फाननो दिनै रावबो रेडि नङा बिनि थाखायनो दिनै रांजों सोरबाया भट बायनो नागिरदोंबा बियो नोङो सानाव नुनाय सिमां बायदि जागोन बेनिखायनो दिनैहाय सोलायनायखौ बयबो लुबैदों परिबर्तन बयबो लुबैदों आरो बे परिबर्तना दिनै मानसिनि सोलायनायल' नङा सिस्टेमाव सोलायनायखौबो लुबैदों दिनै UPPL सरकारा फैनाय लोगो लोगोनो दिनै सिस्टेमाव सोलायदों आरो सिस्टेमाव सोलायोबा बे गोजोर जायो दिनै गोजोरथिखौ बयबो लुबैदों बेनिखायनो आं सानो जे दिनै राङा गासैखौबो मदद होयो बेयो नङा सोरनिबा नोङो गोसो गोरबोखौ बायनो हाया दसे समनि थाखाय नों माबा मोनसे साननो हागौ नाथाय बियो मालाबानि थाखाय गोजोर नङा आरो बेनिखायनो दिनैहाय रांजों रावबो फानजानाय एबा बायजानाय
बेयो नोङो मुवा बेसाद जिथु नङा Okay. बेखायनो रावबो बायजानो रेडि नोंथाङा जुदि देरहायोब्ला मिनिस्टार जानो सम्भावना दं नामा ओरैनो बियो थासारिया फोरमायगोन जेब्ला थासारिया फैगोन देरहाखांनायनि उनाव थासारिया फैयोब्ला बियो उननि थाखाय बाथ्रा जागोन आङो नैबे मुहूर्तआव बे बाथ्राखौ बुंनो लुबैयाखै आरो मन्त्रि मोननाय मोनैया गिदिर बाथ्रा नङा आसोल बाथ्राया जाहैबाय रायजो राजाफ्रा बे नोंनि मावनो हानाय हायजों खोथा Okay. मोननानैबो नों जुदि नों मावनो हायाखैबा बिनि बिदिन्थियाथ' जोंनि सिगाङाव दंखाथारो इपिपिएल पार्टिनिफ्राय मोनबेसे सिट मोननो हाखो बेयाव गासै 8टा सिटखौ जोङो उदां भाबैनो जोङो बेयाव बिजाथि महरै गसंनो हादों इउपिपिएलआ बिनिफ्राय मोनथामाव जोङो लोगो दिगि गेलेलायगोन आरो मोनसेखौ बिजेपि हान्जा हिसाबै लानानै थांदों बेखायनो जोङो दिनैनि थारिखआव इउपिपिएल हिसाबै 8 सिटखौ जों मोननानै दं अके उदाङै मोननानै दं आरो मोनथामा लोगो दिगि हिसाबै जादों बेयाव गासै 11टा सिटखौ जों मोननानै दं अके थेंक इउ सो माच